नुनायफोरा आइजों लोगोसे थानायफोरा आइनि बिनानाव आरो आफा आइनि फंबाय। नै जोंहानि आगैया नै जोंखौ जानो नागिरदों मिनिलायो नैया जोंहानि बाजै गेदेर नैया जोंहानि बाजै गेदेरा ओइ बे आरो आंनि आब' जा खस्थ' संनांबाय बाजैया नै फैनानै टमेट' एवदों नाजों नै आब'आ नै आंना आब'आ अमा मासे जानायनि अमा मासे जानाय पार्टी फेमिलि पार्टी अ संबाय थादो बाजैया हारसिंनो नै बेबो जोंहा आगै सना टुनटुला आरो गेदेरफोर बिदा फंबाय सानैजों मालाय ओंखाम आमाइखौ ओंखाम दौनायनि सिगां एसे सनमान खालामग्रोबाय आरो गासिबो जों बाजै आगै आदा आब' गासिबो आनै आमाइ माने टुनटुलानि आनै आमाइखौ ओंखाम दौनाय फालिदों नालाय अमा मासे जाहोनाय बेनिखायनो बिसोरखौ सनमान लाग्रोनासो बिसोरनो ओंखाम दौग्रोनासो गासिबो मोनजागोन आरो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नोंसोरो आंनि भिडिअखौ खालि नायनानै आरो साबस्क्राइब खालामलाङा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो।